खुलुमबाय, स्टुडिअ आं सोमदोन बसुमतारी। दिनै फुं समावनो उदालगुरि रेल स्टेसनाव मोनसे जाथावै दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। खारबाय थानाय रेलाव सौग्रावनानै सासे लाइमोन सिख्लानि दुखुनांथाव जिउ खहा जादों। बे समाव जिउ गोमानाय लाइमोन सिख्लाया ढेकियाजुलि बेटलान गामिनि मथि दैमारि होनना सिनायनो मोननाय जादों। औ नंगौ, दिनै फुङावनो उदालगुरि रेल स्टेसनाव जाथावै जाथाय। उदालगुरियाव रेलजों सौग्रावनानै सासे लाइमोन सिख्लानि जिउ खहा। सिख्लाया ढेकियाजुलि बेटलान गामिनि मथि दैमारि होनना मिथिनो मोननाय जादों। रङिया डेकारगाव पेसेन्जार रेलनि सौग्रावनायाव जिउ खहा। सिख्लाया गावखौनो जिउ फोजोबना लादोंना जाब्रबथायजों जिउ खहा जाखो, दासिम बेनि सायाव जेबो मिथिनो मोननाय जायाखै। मोननाय थं बादिब्ला जिउ खहा जानाय सिख्लानि बिफानि मुङा राजेन दैमारि, बिमानि मुङा लेथ्रि दैमारि, लासो हग्राजुलि, थाना ढेकियाजुलि, जिल्ला सनितपुर आरो बैसोआ 18 बोसोर होनना मिथिनो मोननाय जादों। सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सेन्सनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट, 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एजिउर गिफ्टस मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। 7999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन। सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्सनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट, 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एजिउर गिफ्टस मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। 7999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।